बिथांमोना गुन्दा सोदों। रायमाना हादरारि हाग्रामायाव हाग्रा बिफान आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि। हाग्रा बिफान आरो एनजिअनि सुबुङा अनन्त बसुमतारीखौ दाय गैयालासेनो बुग्लिनायनि अजद रायजोफोरनि। थांनाय 11 मार्चआव क'क्राझार जिल्लानि रायमाना हादरारि हाग्रामायाव हाग्रा बिफान आरो बिटिआर सोरखारा दानानै होनाय एनजिअनि मावथिफ्रा जेबो दाय गैयालासेनो अक्सिगुरि गामिनि अनन्त बसुमतारीखौ 5 नम्बर हाग्रा ओनसोलाव लोगो मोननानै दंफां खावनो फैदों होनना जोबोद गाज्रि बुग्लिनायनि अजद नखरनि सुबुं आरो जायगानि रायजोफोरनि। बेनि सायावथ' जेबो दाय गैया, मानोना बियो बनसो लायनो थांदोंमोन। दा आं बिमा जानायलाय बिनि सायाव गोबां जखम होनायखाय आंहा दुखु जादों। बे दुखु जानायलाय आङो गोबां बेबायदिनो दानि गोदान पार्टिया बेबायदिनो जखम होनायलाय आंहा मोजांथारै बे जखमफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय आरो गोबां बेबादि गोदान बे दानि गोदान माबाफ्रा जेन'बा बेखौहाय माबा मोनसे मोजां खालामनो थाखाय बिसोरो मोजाङावहाय माबाथों। आरो आंहाथ' जे बिमा जानायलाय आरो बे फिसानि थाखाय दुखुआव फैनायखाय आङो दे फंसे फङै आङो रायथिनो थाखाय आसा खालामदों। सासे दङ बिनि फिसाया, दा गावसोर हौवा हिन्जाव। दा बिफाया जखम जानायलाय फिसाखौ आं लाखिनानै दङ। दा बेखौहाय माने मोजाङाव लाबोथों आरो बेखौहाय जेन' मोजां खालामथों आरो दानि एनजिअ गोदान माबाफ्रा मोजाङाव लाबोथों आरो बेखौहाय जे माबायावहाय हाग्रा खालामनायाव बेखौ बे हमख्रबनाय समावहाय बेखौ दानदों होननानैहाय गावसोरहा बेबायदि खोथाखौ बुङो आरोखि। समायथे आरो सोर साबसेयाथ' गेसजों संनानै जानो हागौ, बेनो गेसबो गैया आरो बनफोरजों सलियो खस्थ'यैहाय, गैखाया खस्थ'सो। दा बियो गोबां जखमाव गोलैनानै दङ। बेखौ बुख्रेब सेख्रेब गोग्लैनानैहाय हमख्रब खालामना जादों। खर'फ्रावबो आरो गोदोनि गाग्लिजोबदों होनदों, बिखायावबो जोदों होनदों आरो आथिं उथिं आखाइबो बायदों होननानै खोनानो मोनबाय। दा बेखौहाय गोबां जखम जानानै दङ। दा बेखौहाय मोजांथारै खालामनांगोन। दिनै अनन्त बसुमतारीखौ हाग्रा बिफान आरो एनजिअनि सुबुङा गाज्रि बुग्लिनायनि हेंथा खालामनानै जायगानि रायजोफोरा खुद्रिखांनाय हाबाफारि लानानै रायमाना हाग्रा खोन्दो आरो बिटिआर खुंथाया थार बिजिरथाय होनांगौनि दाबि खालामो। खुद्रिखांनाय रायजोफ्रा एनजिअ दानानै हाग्रा बिफानाव गुन्दा सोदों होननानैबो बिथांमोनहा अजद खालामो। जे आंनि बिबोनां अनन्त बसुमतारीखौ दाय गैयालासे दानि फेरेंगा ग्रुप दानानै होनाय आरो एनजिअ डिपार्टमेन्ट बिथांमोना जेबो आखायाव जेबो गैयालासे जे बिथांमोना जोंनि बिबोनांखौ होसो दोखो बुदों आरो जे जोंनि मानसियाखौ दाय गैयालासे मा रोखोमै बिदि बुनो हाखो आरो मानसिखौ जे दाय मोनब्लाबो बिदि दोखो बुनायनि मोनसे नियम निथि गैया। मबे आयेनाव दङ, मबे ल'आव दङ? दिनै जोंनि बे एलेखानि जे हाग्राखौ जे मोनसे नेसनेल पार्क होननानै जे फेरेंगामोन प्रमद बर' बिथांमोना फाननानै जाजोब्बाय। मानो होनोब्ला बे हाया दिनै बिटिसिआव गोग्लैनाय हामोन, सेन्ट्रेलाव फाननानै जाबाय। बे हाग्रा आरो हाया बियो मोनसे जोंनि बर'फोरनिमोन, नाथाय बिथांमोना फाननानै जाबाय। आरो दिनै बिथांमोना मबे पस्टखौ लानानै दिनै बिथांमोना एनजिअ आरो गोदान एनजिअ फेरेंगाया दानानै होखो? बिथाङा गुन्दा बाहायदों। बर'जों बर' सिथारलायनो, बर'खौ बर' सिथारलायनो बिथांमोना बाहायदों। दिनै जोङो रान्दि दुखि हावरिया मावरिया जोंनि न'फ्रा हाग्रा खाथियाव थानायखाय सोरबाया खिनो थांगोन, बेखौबो दंफां लायदों होनना बुंनोसै नामा? बे मोनसे जायाखै। दिनै आंनि बिमाया क'क्राझार सिभिल हस्पिटालाव दङ, बिनि आखाइया बायदों, बियो रायलायनो हाया, बियो मोदोमखौ सोमावनो हाया, बियो थैनायजों लोगोसे थैनाय अबस्थायाव दङ। सोर बुंनो हागौ बियो मोजां जागोन?
बिनिखायनो आं खावलायदों बे समाव जे आंनि बिबोनायनि माबाखौ जोंनो नांगौ बिनि न्यायखौ नांगौ आरो जुदि बिनि न्यायखौ जुदि होआब्ला आरो आं जुदि बिनि न्यायखौ होआब्ला जोङो गोख्रोङै मास्रालि खालामनाय जागोन बिनिखायनो आङो खावलायदों जे बे समाव जे जोंनि जे एलेकायाव थानाय प्रमद बर' बिथांमोना बिनि सायाव आंनि बिबोनायखौ मा रोखोम नोजोर होयो मा रोखोम आरो जायफोरा बुदों बिथांमोना मा दाय मोननानै बुदों बिथांमोननि न्यायखौ जोङो जेने थेनेब्लाबो जोङो नागिरनो थामथिम बेखौ जोङो गनायनो हाया जोङो दानो सिफायनांगौ आरो बेखौ बोखारनांगौ दानो सिफायनांगौ गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट समनि रादाब लायनो थांदोंमोन दा आं